जोंनि बिजनि ओनसोलाव थानाय देंखोगिरिफोर दङ मेथाइ सुजुगिरिफोर दङ बिथांमोनहा जोंनि मोनफ्रोमबो गामियाव थानाय बेफोरबायदि गुबै बैसागु मेथाइफोरखौ लानानै जोङो जोंनि जे देंखोनि मुलुग बेयावहाय गोबां सोरजिनो हायो बैसागु मेथाइ सुजुनो हायो इयुन जोलैफोरा जाहाथे बैसागु मेथाइ होननानै बेखौ गुबै बैसागु मेथाइ होननानै जोङो गुबुन गुबुन हाबाफारिफोराव जाहाथे बाहागो लानो हायो आरो गुबुन हारिफोरनि जेरै असमिया हारिनि संनाय खावनाय नोंसिना गुबै बिसोर जायफोरखौ गुबै होननानै सानो बेफोरबायदिनो बिसोरनि गोबां धोनि जानाय बायदि जोंबो बर' हारिया जाहाथे बे मुलुगाव एबा देंखो मुलुगाव जोंनि दोरोङारि ट्रेडिसननिफ्रायबो जोङो गुबुन गुबुन बिजनि बायजोआव जों थांनानै लाहैयो माखासे सोलोंनांगौफोरखौ जोङो सोलोंनानै लाबोयो बेबायदिनो जोंनिफ्राय माबा मोनसे गोदान सोलोंनो मोनदोंब्ला बेखौ जों गुबुनाव फोसावहैयो आरो जोंबो आं खावलायगोन जों नाजानानै फोसाबनो जोंनि हारिमुखौ फेहेरनो थाखाय हाबा जासिगोन नै हिनजाव गोदान दंखाजोबो हाबा जासिगोनसो दा जोंनि बैसागु फोरबो फालिनाय गोदान माखासे जोंनि बर' हारिनिफ्रायनो गोदोलांनाय बेयावहाय नुनो थाङो दा बेफोरखौ जोङो बाहायनो बाहायबाय थानांगोन फोथांनानै लाखिनांगोन जोङो खावलायदों बेनिफ्राय नुनानै जोङो बानायहैनांगोन मोनफ्रोमबो गामियाव बेफोरबायदि दामजुफोरखौ लानानै जोङो गामि गामि गिदिंनांगोन गामिफ्राव फोसावनांगोन जोङो फोरोंलांनांगोन दा बे फोसावनांगौ फोरोंनांगौ फेहेरनांगौनि थाखायनो जोङो बेबायदि मोनफ्रोमबो गामियाव बिसोरनि गेजेरावहाय बेबायदि बादायलायनायखौ होनाय जादों दा बे बादायलायनायाव जायफोर दामजुफोर जायफोर आबाद मावनायाव आयदाफोर बा गुबुन गुबुन दोरोङारि खान्थिफोर जायफोरखौ दिन्थिफुङो बेखौ जोंनि आरो बिजनि हालामनिल' नङा गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ खावलायदों गोबां लाइमोनफोर दङ माइ सौनाय बावनो मैगं हाग्रा इउटुब सालायो आयौ हिनजाव मोननाय गाले थानांगौबा वाट्सएपजों जोङो जगाजग खालामो फोसावदिङो जावनो रोंखाया दा बै सासेयानो जोङो मोनफ्रोमबो गथ'फोरखौ बै सासे जावनो रोंखाया नै जावनो रोंखाया बै सासे भिडिअ बानायनायनि गेजेरजों फट' सेबखांनायनि गेजेरजों जावनो रोङाखै इयो जावलाय बेफोराव फोसावनो नांगोन itu di nena deh Rồi guys, ini ultas lah jebur Islam pernah guys. Macca, deh neng siapa?
Gapai deh, gapai. Nih, sana nih, minum satu lah, mereka suruh kiri nih, boh. Hei, anak. Hei, anak nih, partner pra. Ini dah maju nak. Jadi di Wartisa gede nih. Si Dana ini. Langau, beberapa. Khá tay được vừa đây, chị vừa lọ. Với xe đi. Đã bị bệnh chưa đấy? Apa yang lah, Cina? Lebih awal kami. Kali masih ketang boleh. Ayo, ni lale. Ayo. Engkri ya? Hayu dah dang hayu. Đang lấy. Nơi bisa mana ini nita mana? Masuk mana? Thaiba bina mah Thaiba. Nena soy taka Indisi. Mahajan jagan, mai kamu mau mahajan jagan. Mau nanda. Ada nih, bisa remaja kepada bujuk saya nggak? Biang subscriber pun. Respect. Bina ada jangan nak dek lagi mana? Bisa gong mama di kedai di sifuna borok ni mama kan sudah berpuluh di sifuna ini. Borok ni nona. Sal gande hasil. Mai hum. Biar numano. Kasih bro bakri. Wal kahnya. Biar kamu sungkrano. Ang masih mesti senang dan senang komen apa hormat jawab mana? Ni biar numano dongna. Biar numano wow. Kota tayo. Kota dongna kaya. Kota tam dong. Bayar isi, nebe okong. Ada binifrai. Kopra gaya. Kota tam jangan numano isi. Okong kopra mentam kota jengse numano jai bom menelo kota nunu mendeng. Apa? Bijeng lagi sih. Nih wajib ising hendak na. Be ising apa? Engkau sumber nongko se ising hendak na. Be numano kota ni ko se ising hendak anggun aku terjadi. Komen aku mulai. Babi jangan sampai ke komplain aku kan baik. Komplain angka kagak na? Batu. Batu ni be. Be bakri. Batu ni be lewat je bukan tangla batu aja belum batu ka bakri. Itu ni be nomano ada be ising sedap kau so anggun aku terjaga senang ni be nomano so mentam kota tayo ising okong kopra kau menilo dong ampre be usi thaba ising anggun aku terjaga gustu ni be ising ko. Bebe sura no lama no katsini no.
बैसागु हाबा मोसानाय बादायलायनाय बेखौ बाहागो लानो सुबिदा
दाना नोङो मोसाग्लांनाय मोसानायनि देहेखौ दामनानै दिन्थिदो जोंनो। जाथ'बाय दाउस्रि देलाय। जाथ'बाय बागुरुम्बानि दै जिरि जिरि बे खोन्दोनि खामनि गलखौ दामनानै दिन्थिदो। दै जिरि जिरि थुनजा बसुमतारीमोन नामा? नों मोजां मोननाय दे दामनानै दिन्थिदो। जोबनाय लोगो लोगोनो हाबाफारि बिलाइयाव थिखानाय बायदियै जों मोनसे हाबाफारि लाबोगोन। बे हाबाफारियानो जाबाय बैसागु सेंग्रा आरो बैसागु सिख्ला बादायलायनाय। बे हाबाफारिखौ जोङो दोरोङारि दामजु दामनाय बादायलायनाय जोबनायनि उनावनो जागायगोन। बेखायनो जायफोर